बे प्रनिता मोनखौ बिहामजो महरै सोरबा गय फाथै लानानै नायहैफेरगोन ना नायहैफेराखैमोन आरो सेंग्राफोराबो बर' जोहोलावफोराबो प्रनिताखौ माने आं नोंखौ फसन जायो होननानै बा आं नोंखौ हाबा लागोन होननानै रायथिनानै लाफेरगोन ना लाफेराखैमोन बर'फोराबो बारसिनलाय बर'फोराबो रायथिहै बर'फोराबो बुंनानै लाबा आं नोंखौ हाबा लागोन होननानै बुंनानै ला होमबासो मोनगोन देख जोंना दा प्रमद बर'आनो हारसा हिनजाव लानाय बिथाङानो दा BTC नि चिफ जानानैबो थांखांबाय एबसुनिबो लिडारबाव होमबा खुलुमबाय लोगोफोर गोरा मोनसे आपडेटआव नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय थालायबाय जे सासे आब'आ एबा बर' सेंग्राफोरनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों मानो होनोब्ला जों बर' सेंग्राफोरा बे फेमास जानाय सिख्लाफोरखौ बे गय फाथै लानानै मालाबा नायफेरदों बे फेमास जानाय सिख्लाफोरखौ गय फाथै लानानै बिथांमोननि न'आव मालाबा थांफेरदों ना बिथांमोनखौ मालाबा मेसेज हरफेरदों बेफोरबायदि आब'आ जों बर' सेंग्राफोरनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों आरो फोरमायबावदों दि थांनाय BTC नि चिफ प्रमद बर' सार बिथांनि सायावबो फंनैसो बाथ्रा बुंदों बेजोंनो लोगोसे दे जों बर' सेंग्राफोरखौ फोरमायदों दे जों बर' सेंग्राफोरालायनो जे साख्रि आवला बर' सेंग्राफोरा गुबुन हारिनि सिख्लाखौसो लाना फैयो बर' सिख्लाफोरखौ लाया एबा सेंग्राफोरा गुबुन हारिनि सिख्लाफोरखौसो बांसिन हाबा खालामो मोजां मोनो बेफोरबायदि फोरमायनायखौ जों नुनो मोनदों माने जों बर' सेंग्राफोरा बर' सिख्लाफोरखौ हाबा खालामा एबा साख्रि आवला सेंग्राफोरा बर' सिख्लाफोरखौ हाबा खालामा बेफोरबायदि आब'आ बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों स' नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्टाव लासै नायबा बुजिगोन होननानै आं सानो नोंथांमोना स' बिदिब्ला नायलांदो बिनि उनाव नोंथांमोना सोरबाफोर गोदान फैदोंबा साबसक्राइब एबा लाइक खालामना गालांबानो जाबाय नायलांदो जय बर' हारिनि आरो कमेन्ट हरनो दाबाव बे प्रनिता मोनहा आरो गोबां सोरबा खेलुवाइफोर दंसोगारोमोन ना गेमाव देरहानाय बे खेलुवा हिनजावसा गथ'फ्रा आरो प्रनिता मोनहा गुबुन जाथिजों हाबा जाबाय गुबुन जाथिजों हाबा जानायनि थाखायनो दा पिंकि बसुमतारीखौबो गुबुन जाथिजों हाबा जाहैगोन होननानै माने भटखौ होनो गोसो गैया बर'फ्रा बिराद दुखु मोनदों माने अन्तराव आघात जादों माने दुखु मोनदों माने बर'खौ जोगारनानै थांबाय नालाय दुखुआथ' मोनखागोनखा बे 100% सियर दुखु मोनखानांगोनखा बर'खौनो जोगारनानै थांबाय जेला बे खार'ना जाबाय आं बर'फोरखौसो बुंनो सानदों सोरबा बर' बिमा बिफाफोरा बा सोरबा सेंग्राफोरा बिसोरखौ देरहानानै थांनाय पिंकि बर'मोन बायदि बे प्रनिता मोनखौ बिहामजो महरै सोरबा गय फाथै लानानै नायहैफेरगोन ना नायहैफेराखैमोन आरो सेंग्राफोराबो बर' जोहोलावफोराबो प्रनिताखौ माने आं नोंखौ फसन जायो होननानै बा आं नोंखौ हाबा लागोन होननानै रायथिनानै लाफेरगोन ना लाफेराखैमोन बिसोर दा खार'ना बे हारसाफ्रा माने बारसिनलायो साख्रियाल नुबाबा माहाजोन नुबाबा बा मुंदांखा मानसि माबा हिनजावसाफोरखौ नुयोबा हारसाफ्रा मानो बारसिनो बर'फ्राबो बारसिनलाय बर'फ्राबो रायथिहै बर'फ्राबो बुंनानै लाबा आं नोंखौ हाबा लागोन होननानै बुंनानै ला होमबासो मोनगोन नों बुंनानै लायाबा माबोरै मोनगोन मालाय हारसाफ्रा बारसिनलायो बुंनानै लाया थिग बेबायदिनो बर' हिनजावसाफोरा मोजां जाबोनायफोरखौ गिदिर फरायनाय साख्रिआवलाफोरखौ बा मुंदांखाफोरखौ हारसाफ्रा बारसिनो थिग बेबायदिनो खोनासं बर' जोहोलावफोरा जै साख्रि मोनबाय क्वार्टाराव लांफाबाय नै आर्मिनो पुलिसनो कलेजनि प्रफेसारनो नेपालि हिनजाव मिसिं हिनजाव देउरि हिनजाव हारसा हिनजाव लांफाबाय बेखौथ' जों महिलाफ्रा रावबो जेबो होनफेराखै महिलाफ्रा होमबा जोंना बर' हिनजावफोरा आइजोफोरा माने जोंनिया बै खेथियकफोरजों बा दखानिफोरजों बा बेखारफोर साख्रि गैयिफोरजों हाबा जानांगौ गावसोर साख्रि मोननायफोराबा एकदम गुबुन जाथिखौ लानांगौ बेखौथ' जों जेबो होनाखै बर' महिलाफ्राथ' रावबो जेबो होनाखै गावसिनाबा साख्रि मोनबानो गुबुन जाथिखौ लाबोयो साख्रि मोनबानो गुबुन जाथिखौ लाबोयो नै बेंकनि मेनेजारनो लाबोलायबाय ओइ बोजोंनि हारसा हिनजाव क्वार्टाराव दंहैयो बिमा बिफाखौबो नाया गावसिनिखौबा जों जेबो होना बेसेबां माने बर' हिनजावफोराबो गोसोआव सानो आरो साख्रियालफोरा मालाय लाबोलायबाय नै आमुक जाथि जोंना गैया 50% बा 50%सो बांसिन बर' हौवाफोरानो माने साख्रि गोनांफ्रा गुबुन जाथिखौ हाबा लायो आरो
दै गुबुन जाथि हाबा लायो देग देग जोंना दा प्रमद बर'आनो हारसा हिनजाव लानाय बिथाङानो दा BTC नि चिफ जानानैबो थांखांबाय एबसुनिबो लिडारबाव होमबा जोंना बे एबसुनि लिडारफोरजों बर'फ्रा हाबा जानो मोना नामा एबसुनि लिडारफोरा बे गुबुन जाथि लादों जे जोंबा बुङा जेबो सिरि सिरि थायो गावसिनियाबा सासे सानै थांनायखौनो एकदम साफा सानैल'सो देरहालांदों खोब जादों 5 जनसो जादों आरो दासिमबो देरहालांनाया 5 जनसो हाबा जाहैनायखायनो माने एकदम अल आसाम खबाय होलायदों आरो बर' सेंग्राफोरा माने अल आसाम भट होआ होननानै नोंसोर दा बे पिंकि बसुमतारीखौ देरहाखांनायनि उनाव गय फाथै लानानै बिमा बिफाखौ थिनहरलाय नायनो जागोन ना जाया नायनो नोंसोरनो माने बर' हिनजावफोरखौ रिकार्ड खालामाबा नोंसोरनो माने नायस'नाबा सोर जासिनानै हरनो बिमा बिफायालाय नोंसोरलाय नै आंनि फिसाखौ लांफै आमुक थामुक होननानै जासिना हरनांगौ नामा नोंसोरनो बिमा बिफाखौ थिनहराखै आं फसन्द जादों होननानै नायनो होनबासो मोनगोन दा रावबो नायाखै एबा रावबो माने रायथियानोबा माबोरै मोनगोन नोंसोर दा पिंकि बर'नो दुखु मोननानै माने गुबुन जाथिजों थांगोन होननानै भट होआखै बेथ' 100% सियर थांखागोन गुबुन जाथिजों नायाबा नोंसोरो बिमा बिफाखौ थिनहर गय फाथै लानानै आंनो आमुक खिखौ नांगौ नायहैथां होननानै थिनहर हा हक दंबा हा हक दङबा हा हकआनो गैया नोंसिनाव बर' जोहोलावफोरनाव हा हकआनो गैया मबाइलावसो दावराव जाबाय थायो बाथ'रियावसो दावराव जाबाय थायो दा बे गथ'जों थांफालाय पिंकि बर'आबो बे जायगायाव माने गेलेनो थांदों माने फेसन देखायनो थांदों बेवहाय बर' जोहोलावफ्रा थांफालाय सापर्ट खालामहैलाय लोगोआव थांबा खरस पातिखौ होबाय मानो जाया मानो गारनो भिडिअ' गोलाव जायो आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'